बागेश्वरी मंदिर बहुत भीड़ होइसे बागेश्वरी मंदिर नोंथांमोना नुनो हाबाय नै दायो जोङो दा बे समाव दंफैयो बागेश्वरी मंदिर बङाइगावनि बहुत भीड़ আজি ना बहुत भीड़ बागेश्वरी मंदिर बङाइगाव ये सब पूजा दिबोलै बहुत মানুহ আহিছে बहुत भीड़ আজি बङाइगाव बागेश्वरी बहुत भीड़ सब এই যে এইটো হয় बङाइगाव बागेश्वरी मंदिर जोबोद भीड़ नै दायो एकदमबारे दुर्गा फुजानि दिनैहाय मैसोबो बोलि होदों बे मन्दिरावहाय ओरैबादि पाब्लिक ओरैबादि भीड़ नै बागेश्वरी मंदिर बङाइगाव ना बहुत भीड़ আজি एकेबारे दुर्गा पूजार कारणे पूजा दिबोलै आइছে আজি दुर्गा पूजार द्वितीय दिन ना আজি ভয়েস বলি দিছে नोंथांमोना नायनो हागोन नै फुजा होनो थाखाय ओरैबादि लाइनाव दंजोबो नै दायो लारि लारि बेनो जाहैबाय बागेश्वरी मंदिर बङाइगावनि फुजा होग्रा बिथांमोना पाब्लिकफ्रा ओरैबादि लाइनाव दंजोबो नै बयबो प्रसाद बायदिसिना लानानै नोंथांमोना नुबाय दायो बे समावहाय बादि दङ